माथाय 16 बालाबनि 13 सिरिनिफ्राय माथाय 16 बालाबनि 13 सिरिनिफ्राय आं 19 सिरिसिम फरायगोन। Matthew chapter 16 verse 13 to 19. आं फरायनि इसोरनि बाथ्राया जोंखौ ओरैबायदि बुंदों। इसोरनि बाथ्राया जिसुआ कैसरिया फिलिपिनि खाथिनि नोगोराव सहैनानै गावनि सेलाफोरनियाव सोंदों, मानसिफ्रा मानसिनि फिसा हौवाखौ सोरखौ होननानै सानो? जिसु ख्रिस्ट'नि गिदिर मोनसे प्रश्न। जाय मानसिफ्रा आंनि उन गिदिङो, आंनि उन थाङो, बे मानसिफ्रा आंखौ सोर होननानै सानो? एबा मानसिनि फिसा हौवाखौ सोर होननानै सानो? मोनसे गिदिर प्रश्न खालामदों सेलाफोरनिसिम। 14 सिरिया बुंदों, जहन बाप्तिस्मा होननानै खायसेया होनबाय होनना बुंदों। माखासेफ्रा जहन बाप्तिस्मा होननानै बुङो होनना बुंदों। खायसेया होनबाय एलाइजा आरो गुबुनफ्रा जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे होननानै बुंबाय होनना बुंदों। 15 सिरियाव बुंदों, बियो बिसोरनियाव सोंबाय, थारमाने जिसुआ गावनि सेलाफोरनियाव सोंबावबाय, मा सोंखो? नोंसोरो आंखौ सोर होननानै सानो? मोननै कुइसन खालामदों। मोनसेया बिनि उन थांग्रा, बिनि आफ्रिद खामानि मावनायफोरखौ नायनो थांग्रा, बिनि बुंनायफोरखौ खोनासंनो थांग्रा बै मानसिफ्रा आंखौ सोर होननानै सानो? आरो मोनसे प्रश्न जाबाय, मोनसे कुइसना जाबाय, नोंसोर आंखौ सोर होननानै सानो? 16 सिरिया बुंदों, सिमन पेटरा बुंफिनबाय। अब्ला सिमन पेटरा मा बुंफिनखोनो खोनासंदो, नोङो ख्रिस्ट', गोथां इसोरनि फिसा हौवा होननानै सिमन पेटरा जिसुनि सिगाङाव बुंबाय। 17 सिरियाव बुंदों, अब्ला जिसुआ बुंफिननानै बिखौ होनबाय, ओ जनानि फिसाज्ला सिमन, नोङो बोर होजाग्रा, मानोना मोदोम आरो थैया नोंनो बिखौ नुजाहोआखै। मा बुंदों? आंनि सोरगोआव थानाय आफायासो होनना बुंदों। बे नोंनिफ्राय फैयाखै, बे फिननाय होनाया नोंनिफ्राय जाना फैयाखै, बे फिननाय होनाया जाबाय एकमात्र आंनि आफानिफ्राय फैनाय, आरो बेखौसो नोङो बुंदों होननानै जिसुआ बेखौ बुंदों। 18 सिरियाव बुंदों, आरो आङो नोंखौ होनो, नोङो पिटर, आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव आं आंनि गिर्जाखौ लुगोन, आरो गोथैफोरनि रायजोनि लांनाफ्रा बेखौ फेजेननो हानाय नङा। आं नोंनो सोरगोनि सरानिखौ होगोन, आरो नों पृथिबियाव खागोनखौ सोरगोआव खानाय जागोन, आरो नों पृथिबियाव खेवगोनखौ सोरगोआव खेवनाय जागोन। बे बाइबलनि गेजेरजों बे गोथां इसोरा जों साफ्रोमखौ बार्टिसिपेट खालामदों। बे बाथ्रा खोन्दोआव आं बेखौसो लाबोनो सानबाय, नोंथांमोननि मण्डलीनि मावनायखौ नुनानै, नोंथांमोननि इसोरनि थोननाय बिथोन बादि मावलांनायखौ नुनानै आं बेखौसो एसे लाबोनो सानबाय। जि अब्लिगेसन नोंथांमोननो होदोंमोन इसोरा, मोनसे मण्डली हिसाबै, मण्डलीया जाबाय इसोरजों थख' खालामजानाय मोनसे दोलो।
आरो बे मण्डलिया दिनै नैबे बालापारा बाप्टिस्ट मण्डलिया इसोरजों थुप खालामजानाय मोनसे मण्डलि। आरो बे थुप खालामजानाय नैबे मण्डलिखौ इसोरा गावनि खामानियाव बाहायनो थाखाय इस्सा जादों आरो बे बाहायदों। आरो बे मण्डलिखौ दिनै नुखांबाय। बे बाथ्रा खोन्दोआव जों मोनदों सोरो जिसु ख्रिस्टखौ माबायदि सिनायो माबायदि सिनायो। गोबाङा बुङोनो बेखौ बियो जहन बाप्तिस्मा ना, गोबाङा बुङोनो बियो सासे माबा एलाइजा, आरो गोबाङा बुङोनो बियो जेरेमिया नाबि। बिदि होननानै आरो गोबाङा मा बुङोनो बियो नाबिफोरनिनो सासे नाबि। आरो बिनिखाय जितु ख्रिस्ट मण्डलिया नैबे मण्डलिया ख्रिस्टनि थैजों दानाय मोनसे मण्डलि जागोनखाय जिसु ख्रिस्टआ बिसोरनिया कनफार्म खालामनो थाखाय मोनसे मण्डलिजों जाजागोन। ख्रिस्टनि गेजेरजों मोनसे मण्डलि जागोन, ख्रिस्टजों मोनसे मण्डलि दागोन आरो बिनिफ्रायनो मण्डलिफ्रा बे खामानिखौ मावनांगोन, इसोरनि खामानिखौ मावनांगोन। दिनै कनफार्म खालामनो थाखाय गावनि सेलाफोरनियाव सोंदोंमोन नोंसोर आंखौ मा होननानै सानो। गुबुनाथ' बाद, खिन्थु नोंसोर आंजों लोगोसे थायो, आंनि मावनायफोरखौ नोंसोर नुयो, आंजों लोगोसे थानानै नोंसोरो जाफायो उन्दुफायो आरो नोंसोर गोबां बाथ्रा आंनिफ्राय सोलोंबाय थादों। बिनिखायनो नोंसोर आंखौ मा होननानै सानो। मा बुंखो बिथरा? नोङो मसीह, नों फैनो गोनां नोंनो, जों जायखौ जों नेनानै दोनबाय थायो नोंनो मसीहआ, नोंनो फैनो गोनाङा, नोंनो इसोरनि बिसा हौवा नांगौ। आरो दिनै बे बाथ्राया बिथरनि गोसो सिंनिफ्राय जाना फैयाखै, बिनि बुंनाय नङा, नाथाय बेखौ सोर नुजाहोदोंनो? एकमात्र इसोरासो नुजाहोदों होनना बुंदों। जिसु ख्रिस्टआ बुंदों आंनि सिगाङाव थानाय आफायासो बेखौ नुजाहोदों नोंनि गेजेरजों। आरो बे मण्डलिया दिनै नोंनि गेजेरजों दाजागोन होनना बुङो। बिथरखौ बुंदों नोंनि गेजेरजों दाजागोन बे मण्डलिया, बे ख्रिस्ट मण्डलिया। नोंथांमोननि मण्डलिखौ बे ख्रिस्टआ दाबाय। आरो दिनै बे मण्डलिया जोङो गुबुन गुबुन सानोब्लाबो, नाथाय नोंथांमोननि मण्डलिया बा जों जिसु ख्रिस्टखौ जों मोननायलाय जोंबो दिनै जों बेखौनो बुंनांगोन बेयो मसीह, फैनो गोनाङा बेमोन, बेनो इसोरनि बिसा हौवा। गुबुना जियानो बुङा मानो, नाथाय जों बुंनांगोन बियो मसीह, बियो फैनो गोनाङा बेनोमोन। बे जिसुआनो इसोरनि बिसा हौवा होननानै जों बुंनांगोन आरो दिनै जों बुंदों। आरो दिनै बे खामानिखौ मावफुंलांनो थाखाय बेनो जे मसीह, बेनो जे इसोरनि बिसा हौवा, जों बेखौ दिनै बुंनो जों मोनसे गिदिर बिबान मोनदों। आरो दिनै बिबानखौ मावनो नोंथांमोना मावजेनबाय, अलरेडि नोंथाङा मावबाय थादों। माथाइनि दबाला 33 सिरियाव बुंदों सिगां इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरना। आं बेखौनो बुं मोनदों नोंथांमोननि सिगांनि जारिमिना एसे बेलेगमोन आरो दानि 1979 निफ्राय मोनसे रिभाइभेल जानायनि उनाव मोनसे जिउमायारि जांख्रिखां जिथु फैबाय मोनसे, बिनि उनाव जिथु मोनसे सोलायनाय फैबाय आरो बे सोलायनाय फैनायनिफ्राय नोंथांमोना गम मोनदों आरो नोंथांमोना बेखौनो मावदों। सिगां जों इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनांगोन, बिनि धोरोमियाखौ जों नागिरग्रोनांगोन, जायनि थाखाय नोंथांमोना दिनै बे खामानिखौ मावनायखाय, सिगां इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनायखाय, बिनि धोरोमियाखौ नागिरग्रोनायखाय दिनै बे मिसननि खामानिखौ मावनो हादों, आं फोथायो।
एकमात्र दिनै बे खामानिया जादों मानि थाखाय इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनायखाय जों मोनथिनो मोनदों जेब्ला नोंथांमोना बे मिसननि खामानिखौ मावजेननो हमदों मोनसे समाज लानानै नोंथांमोननि न'खरफोर बे न'खरफ्राव मा जाबोदों मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेप मोनसेनि उनाव मोनसे दावगाबोनायखौ जोङो नुनो मोनदों नोंथां दावगाबोदों जों बे दावगाबोनायखौ जोङो नोंथांमोननिफ्राय जोङो नुदों आरो नोंथांमोननिफ्राय जोङो खोनादों मोनसेनि उनाव मोनसे नोंथांमोना दावगाबाय थादों आरो इसोरा बेयाव आशीर्बाद खालामदों कारण बुंदों जेब्ला नोंसोर सिगां इसोरनि रायजोखौ नागिरगोन बिनि धोरोमियाखौ नागिरगोन आं नोंसोर मा खालामगोन बुंदों होदेरगोन ना लेखा गोरों मानसि गैयामोन ना दायो लेखा गोरों मानसि अजस्र होनना बुंदों ना अजस्र दङ ना लेखा गोरों गोबां ओंखारबाय साख्रि मावनाय गैया होनना बुंदों साख्रि मावनाय ओंखारबाय मोनफ्रोमबो न'खराव सानै साथाम साख्रि मावनाय दङ ना दायो जों इसोरखौ बाख्नायनांगोन बेनि थाखाय इसोरा बाख्नायजाथावना इसोर जों बे इसोरखौ जों बाख्नायनांगोन बेनि थाखाय इसोरा एड खालामदों दाजाबलांबाय थादों दिनै मोनसेनि उनाव मोनसे कारण इसोरनि बायगा बुंदों सिगां बिनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिर अब्ला मा खालामगोननो मोनसेनि उनाव मोनसे आङो दाजाबलांबाय थागोन नोंसोरनो होदेरलांबाय थागोन आरो दिनै बे होदेरलांनायनि थाखायनो दिनै मा जानो हादों आरो गोबां खामानि मावलांबाय थानो हादों सासे प्रस्ताब लाबायनो ना सासे गेदेर बिथाङा बुंदों सासे प्रस्ताब लाबायनो अब्ला मा जादोंनो फैसा एसे थाबोबाय आग्लायबावबायनो दे आरो जों सासे लाबावनोसै लानो हालायबाय दा सानै लाबायनो आरो फैसा आग्लायबाय थेवब्लाबो आग्लायबावदों आरो दे सासे लाबावनोसै नाय जायाखै होनबा इसोरनि खामानि बेयो ना इसोरा होदेरलांबायनो थादों आरो बेजों लोगोसे समाजाव खामानि मावनो हादों मिशनारि हरनायाथ' गोबां गुबुन बाथ्रायानोसै आरो समाजाव खामानि मावनो हादों समाजनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हादों महाबा गिर्जा न' लुना हैनो हादों सोरबा बेमाराव गोलैना थानायफोरखौबो सहाय खालामनो हादों बिदि गोबां खामानि नोंथांमोना दिनै मावबाय थादों कारण इसोरनि रायजोखौ सिगां नागिरग्रोनायखाय बिनि धोरोमियाखौ सिगां नागिरग्रोनायखाय दिनै बे खामानिखौ मन्दल हिसाबै गोथां मोनसे मन्दल हिसाबै खृष्टनि मन्दल हिसाबै दिनै बे खामानिखौ मावनो हादों आरो बे इसोरा गावनो बे खामानिखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै मावनानै दिन्थिदों नोंथांमोना नोंथांनि मन्दलिनि सायाव अननाय दोङो आं बेखौबो आं हमना मोननो हादों अननाय नोंथांमोननि मन्दलिनि सायाव नोंथांमोना अननाय दोङो आरो दिनै अननाय थानायखायनो मा जादों नोंथांमोना होनो गियाखै नोंथांमोना नोंथांमोननि मन्दलिनि सायाव अननाय थानायखाय नोंथांमोना होनो गियाखै दान होनो गियाखै इसोरनो नोंथांमोना मा लाबोदों टाइमफोर लाबोदों दसम बाग होदों मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय दसम बागफोर लाबोदों दसम बाग होदों सोरबा हाजिरा मावग्रायाबो लाबोदों ना रावबो होलाबानो थायाखै जि इनकाम खालामदों इसोरा जि होदों बे होनायनिफ्रायनो नोंथांमोना होलांबाय थादों आरो बे दसम बागजों लोगोसे गुबुन गुबुन दान नोंथांमोना इसोरनि गौरबनि थाखाय इसोरनि रायजोनि थाखाय नोंथांमोना होदों आरो दिनै बिब्दि नोंथांमोना नोंथांमोननि मन्दलनि सायाव अननाय थानायखाय गोबां बे अननाया थानायखाय मा जादों बे इसोरनि रायजोनि थाखाय बे खामानिखौ मावनो हादों नङाब्ला हानाय नङामोन आरो अननाय थानायखाय दिनै मा जादों मोनसे खौसेथि जोंहा माबा बुंदों से पिटर 3:9 बुंदों गोसो मोनसे जानायनि बाथ्रा बुंदों अननाय थानायखाय जोंनि नैबे मन्दलिनि फोथायफोरा मा जादों दिनै गोसो मोनसे जादों
दे जों उमुगाव जों खामानि मावनोसै गासैबो दे हा गोसो मोनसे लानानै जों मावनायखौ जोङो नुनो मोनदों जायनि थाखाय बेयाव इसोरा सन्तुष्ट जादों नोंथांमोननि सायाव इसोरहा माखासे गोजोननायखौ गावनि गोजोननायखौ इसोरा दोनदों रंजानाय मोनदों इसोराबो नोंथांमोननि अनलायनाय नोंथांमोननि खौसेथि नोंथांमोननि गोसो मोनसे लानानै इसोरनि खामानि मावनो ओंखारनायाव बे इसोरा सन्तुष्ट दङ जायनि थाखाय बे इसोरा नोंथांमोननो मोनसेनाव मोनसे होदेरलांबाय थादों नोंथांमोननि न'खरखौ नोंथांमोननि मण्डलिखौ इसोरा जौगाहोदों गावनि खामानि मावनो गावनि खामानिखौ मावनोसो बे इसोरनि खामानिखौ मावनोसो मा खालामदों इसोरा होदेरलांबाय थादों सयजनाबो लिमिटेड जानाय होनना बुंदों आरो होबावगोनसो दां होनना बुंदों जोंहा सेक्रेटारि बिथाङा ना आरो होबावगोनसो दां होनना बुंदों थारमाने सयजननिफ्राय आपडेट जानो हागौ ना 10 जानो हागौ बोसोरनै बोसोरथामनि उनाव माथो थिग 66 बोसोराव 66 बोसोर बैसो जादोंना 66 बोसोर बैसोआव दिनै बेसेबांखिनि खामानि मावनो हादों जों इसोरखौ बाख्नायथावना जों इसोरखौ बाख्नायनांगोन नाथाय जोंहा दिनै जोंनि बोरगाव बादिस मण्डलिया 111 बेसेबांमोन 111 ना 111 जाबाय 111 जाबाय दिनै नोंथांमोननि मण्डलियाव जों नुदों जिथु गेदारिं नोंथांमोननि जिथु गेदारिं बे गेदारिंआ जथेस्थ' मोजां होनना जों बुंनांगोन खारन 169 आव प्राय 169 फैफ्रामदों खोमा दायो दंफ्रामजोबो खोमा औ माखासे फरायनो थाहैनायफोर दङ फरायनो थाहैनाय सोरबा साख्रि मावनाय थाहैनायबो जानो हागौ नाथाय गामियाव जायफोर दङ चार्चआव जायफोर दङ बिथांमोना दिनै एटेन्ड जाजोबदों जों बेखौ जों नुनो मोनदों थारमाने मा इसोरनि बाथ्रा बुंदों नङा माथाइनि 19 बालाबनि 24 बुंदों नङा जेराव आंनि मुङै सासे सानै ज' जागोन आं बेयावनो लोगोआव दङ थारमाने मा नोंथांमोना बेखौ गम मोनदों जों जेराव इसोरनि मुं लानानै जों जमा जाहैगोन ज' जाहैगोन जों जेराव जों इसोरखौ जों खुलुमहैगोन बेयाव इसोरा जोंजों लोगोआव थानानै खामानि मावगोन बेखायनो नोंथांमोना दिनै बे गेदेर जानायखौ नागाराखै गासिबो फैदों गासिबो लैहोर फैदों दिनै लैहोर फैनानै बे इसोरखौ खुलुमदों बेखौ सिबिदों बिनि मुङै रोजाबदों आर'ज खालामदों बिनि मुङावनो होफैदों खारन गम मोनदों इसोरनि उपस्थिति बेयाव दङ बेनिफ्राय नोंथांमोना बेखै आइजोफोर दान मोनसेयाव सानथाम दुगुन आर'ज खालामो जोंहा आइजोफ्रा बिराद गोरा जोंनि बिबिसिआव माखासे मण्डलिफोर दङ आइजोफोर दङ जोंनियावबो दङ सानैसो आइजोफोर 4टा बाजियाव सिखारनानै आर'ज खालामहैग्रा गिर्जायाव थांनानै आर'ज खालामनोबा दङ जोंनि बिबिसिआव माखासे मण्डलिफोर आइजोफोर इसोर खामानि मावो बिनि गेजेरजों इसोर खामानि मावो आरो दिनै खामानि मावनाया एकमात्र जोंहा बिथांमोना स्वीकार खालामदों दैदेनगिरिखौ स्वीकार खालामदों बे आइजोफोरनि लुगुन होनानै सानथाम लुगुन होनानै आर'ज खालामनानै ओरैनो थाङाखै बेफोर मिनिंलेस जाना थायाखै इसोरा बेनि गेजेरजोंबो खामानि मावदों आरो जों दिनै जोंबो गम मोनदों जोंबो दिनै बेखौनो जों सोलोंना थांनो नांबायदों जोंनि आइजोफ्राबो हागोन नामा खालामनो जोंनि आइजोफ्राबो बेखौ बाहायहैनो हागोन नामा जों सोलोंनो जों फैदों
जोंनि बोरगाव बाप्टिस्ट मण्डलिया सोलोंनो फैदों जों सोलोंहैगोन खारन बेनि गेजेरजों इसोरा खामानि मावो Pray without ceasing नाबोदों प्रथम थेसलोनिके आरज खालामबाय थानांगोननो नागारा जासे आरज खालामबाय थानांगोन आरो दिनै आरजआ बेनो होनना बुंदों जेब्लासिमहालागै इसोरा उत्तर होआ अब्लासिमहालागै आरज खालामबाय थानांगौदों नांथाबबाय थानांगौनो आरो आरजआनो इसोरनि बोरखौ लाबोनायनि मोनसे चेनेल होनना बुंदों मोनसे दंग'नो केनेल ना दंग'नो बियो बै दैमानिफ्राय दुब्लियाव लाबोनाय जितु जों दंग' होनना बुङो नङा मा बुङोबाथाय बिथिंगालावसो दंग'आनो बुङो ना जोंहा एसे भाषाफ्रा बेलेग बेलेग जायो नङा मालाबा आं बुंनायखौ बुजि मोनदों माराखै आं मोनथियाखै मालाबा एसे आं सानखांदों गोबाङा बुजियाखै दांबो सानदों आङो बुजि मोनाखै होननानै एसे मिलायलाया नालाय ना सानजानिजों सोनाबनिजों एसे जुदा जायो रायलायनायफ्रा नायबायदि ना बै दैमा गिदिरनिफ्राय ना दुब्लिसिम जों दै लाबोयो आरो बे दैयानो जोंनि आबादखौ जाहोयो नायबायदि जोंनि आरजआबो बिब्दिनो बेनिखायनो जोंखौ मा खालामनो होदों आरजआव नांथाबनो होदों आरो दिनै नोंथांमोननि आइजोफ्रा आरजआव नांथाबग्रा जोंहा हौवाफोरनिफ्रायबो दोङो प्रेयार वारियर दोङो जोंहा ना प्रेयार वारियर दोङो आरज खालामथाबबाय थाग्रा बेयाव नांथाबबाय थाग्रा जुद्ध नांग्रा दावहा नांग्रा बेयाव दङ माखासे जोंबो सोलोंनि ना हागोन ना हाया जों सोलोंनि हानांगोन जों हानोनो फैदों बेयाव ना जों हानोनो फैदों जोंबो हानांगोन मावनो हानांगोन जोंबो इसोरा थायोब्ला ना इसोरा थायोब्ला जोंजों मोनसेबो जाफुङै खामानि गैया सानसेखालि इसोरा गिदिरखौ लिंबाय आं बिनि गासै बाथ्राखौ आं बुंजोबनो सानाखै गोबां गोलाव जागोन इसोरा थोंजोङैनो गावनि खामानिखौ मावनो थाखाय गिदिरखौ लिंदोंमोन जेब्ला गिदिरखौ इसोरा लिंबाय अब्ला बे बुंदों आंथ' हानाय नङा खारन आंनि न'खरा जोंनि जातिफोरनि गेजेराव जोंनि खुरमा गुस्थिफोरनि गेजेराव जोंनि न'खरानो गासैखौबो उन्दैसिन होनना बुंदों मोनसे गैजारोङै न'खर एकदम उन्दै न'खर आरो आं मा बुंदों आं जोंनि न'खराव गासैनिफ्राय उदायथारिसिन सासे मानसि होनना बुंदों नालाय उदायथारिसिन सासे मानसि न'खरनि गेजेराव बेनो उदायासिनो खामानियाव गैया दा खामानियाव गैयै होनना बुंदों खामानियाव गैयै नाथाय बिब्दि मानसिखौ इसोरा गावनि खामानि मावनो लिंबाय जेब्ला बियो रेसपन्ड होबाय इसोरनि लिंनायखौबो मानिबाय नोंगौ सिगाङाव आपत्ति खालामदों नाथाय जेब्ला बियो इसोरनि लिंनाय रेसपन्ड होबाय मा जाखो बिनि उन बेसांनो प्राय 30,000नि बारा मानसिफ्रा बिनि उनाव संबाय बिनि उनाव थांग्रा जाबाय दावहा नांनो थांसिगोन दा बेनिफ्राय इसोराथ' हन्थुसो जायासै बाप आंनोथ' एसेबांखिनि मानसि नाङा 2-2.5 लाख मानसिजों दावहा नांनो एसेबांखिनि मानसि नाङा माखासे थोनहरबावदो होनना बुंनाय गाव गावनि न' थोनहरदो माखासेखौ प्राय 20,000 मानसिया थांफाफिनबाय गाव गावनि न'आव 10,000 थालांबाय आरो बिनिफ्रायबो बुंबाय आंनो बेसेबांखिनि मानसिखौ नाङा गोबां जाद्रायदों गोबां जादों जोबथारनायाव बेसेबां सायख'खौ इसोरा मोनसे आनजाद लाबाय आरो बेयाव मात्र बेसेबां 300 इसोरा सायख'बाय दावहा नांनो थाखाय इसोरा हायै जेबो गैयाना जेराव इसोर दोङो बेयाव इसोरा गावनो खामानिखौ मावो जोंखौ जोंखौ मा अट'स्टेट ना जों थांनांगौल'सो आंदों बे खामानिखौ माव
आं नङा जों नङा नाथाय मा इसोरा बे खामानिखौ गावनो मावो फेजेनहैनो हाबाय दा ना लाख लाख सानथ्रिखौ फेजेनहैनो हाबाय 300 जन मानसिया थांनानै इसोरनि खामानि बेफोर जेब्ला इसोरा जनाखौ लिंदों खामानि मावनो थाखाय बेयाव थांनांगौ होननानै जेब्ला इसोरा जनाखौ लिंबाय अब्ला जनाया बुंबाय आंथ' थांनो हानाय नङा बेयाव मानो खारन बेनि मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि ना ओरैबायदि गाज्रि आंखौ थांनाय लोगो लोगोनो बे बेनि मानसिया बुथारगोन अत्याचार खालामनानै आंखौ बुथारगोन बे मोनथिगौ आंखौ बिसोर बुथारगोन बेयाव थांबानो बे नोगोराव हाबनाय लोगो लोगो आंखौ बुथारगोन फुरा मोनथिगौ आरो बेखौ बेहा गिनाय दङमोन जायनि थाखाय बियो इसोरनिफ्राय बे खारखोमादोंमोन इसोरनि बिथोननिफ्राय खारखोमानानै थांदोंमोन नाथाय थेवबो गवासै सेकेन्ड टाइम इसोरा बेखौ लिंफाफिनबाय थांनांगौ बेहालागै दे ओंखारलांबाय बियो ना ओंखारलांबाय थांबाय मोनहैबाय मा बुंनो होदों नोंसोरखौ इसोरनाव नस्थ' खालामसिगोन इसोरा नोंसोरखौ बिसार खालामसिगोन बेखौ बुंनांगौ सानथाम गिदिं आथिंजों गिदिं बुंथिंबायनो इसोरनि सोमोन्दै इसोरा बिसोरखौ मा खालामनो हास्थायदों बेखौ बुंबाय सानथाम गिदिंबाय बुंबाय आरो बे मा नेबाय थादों बुंखांनायनि उनाव सानथाम बुंखांनायनि उनाव बे नेबाय थादों इसोरा माब्लाथ' नस्थ' खालामगोन बे बेखौलाय ना नेगासिनो दङ माब्ला नस्थ' खालामगोन बे इसोरा बे बेखौ बे गाज्रि मानसिफोरखौ नेनानै दोंबाय थायो माब्ला नस्थ' खालामगोन माब्ला नस्थ' रागा जोंलाय लांदोंसै इसोरखौ ना नाथाय मा जाखो इसोरनि आसुनाया ओरैबायदि बेलेग बियो सानदोंमोन इसोरा बेखौ नस्थ' खालामसिगोन नेबाय थादों नायबाय थादों बियो नाथाय ओरैबायदि आसरित रोखोमनि इसोरा खामानि मावबाय जाय मानसिफ्रा अख्रामोन बुनो होनबा बुनाय बुथारनो होनबा बुथारनायखौ गियि मानसिफोरमोन गाज्रि मानसिमोन दिनै बे राजानिफ्राय लानानै गाहाय थाखोनि मानसिहालागै मा जाखोनो बस्ता गाननानै इसोरनियाव रिपेन्ट खालामदों गोसो सोलायदों जिब जुनारफोरखौबो जाहोबावाखैनो बस्ता गानहोबावबाय गावसोरबो जोमबाय ओरैबायदि मोनसे इसोरनियाव सोलायनाय फैबाय इसोर मावनो हायै जेबो गैया जेब्ला जों इसोरनि रेसपन्स इसोरनि बुंनायखौ जों लागोन बिनि बुंनायखौ जोङो खोनासंनानै जोङो मावगोन आरो दिनै बिनिखायनो नोंथांनि मण्डलिया 250 बेसेबां गोदान मानसि 57 जन दाहालागै ना 257 जन दाहालागै निउ एकदम फ्रेश गोदान मानसि नोंथांमोना ख्रिस्टियानाव लाबोनो हादों 257 गोरलै बाथ्रा नङा सैताननि आखाइनिफ्राय बिसोरखौ लाबोख'नाया गोरलै बाथ्रा नङा हगारगोन जानो सैताना गावनि आखाइनि मानसिखौ ओरैनो हरगोन जानो ओरैनो हरा बियो बिनि थाखाय बिराद नांनांगौ जायो गोबां नांनांगोन ना गोबां नांनांगोन बेनि थाखाय आरो बेयाव नोंथांमोना बिथांमोननि थाखाय आर'जाव दोङो ना मिशनारिफोरनि थाखाय आर'ज खालामदों बैयाव थानाय जायगानि थाखाय आर'ज खालामनो गोनां जादों नोंथांमोना दिनै नांथाबनो गोनां जादों आरो जेब्ला बेखौनो खालामगोन इसोरा बै जायगायाव बै जि जायगायाव नोंथांमोना मानसि हरदों बे जायगायाव खामानि बियो मावथारगोन जोङो जोंनि बोरगा बाप्टिस्ट मण्डलिया खैराबारि होननाय मोनसे जायगा दङ उदालगुरियाव नोंथांमोना मोनथिगोन बे जायगायाव जानो हागौ इसोरा खामानि मावदों फुल टाइम बायदि जोंनिफ्राय मानसि हराखैब्लाबो बे जायगायाव इसोरा खामानि मावदों आरो जों बिनि थाखाय जों आर'ज खालामबाय थायो बेल' नङा गुबुन गुबुन जायगाफोर दङ जों बिनि थाखाय जों आर'ज खालामो इसोर खामानि मावबाय थादों आरो बिनि थाखाय जों दिनै गोबां आर'जाव दोङो जे इसोरा खामानि मावो
नोंथांमोना आर'ज खालामगोन, जोंनि थाखायबो आर'ज खालामगोन आरो जों नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन जेन बे इसोरा गावनि रायजोखौ बारायहोलांनायाव जेन जोंखौ बाहायबाय थायो। नोंथांमोनखौ जेरै बाहायदों जे जोंनि बरगाव बाप्टिस्ट मण्डलीखौबो जेन बाहायो। नोंथांमोनाबो आर'जआव थागोन। आं मोनसे बाइबेल सिरि फरायबावनो सानबाय आरो बिनि उनाव आं फोजोबनो थाखाय आं हास्थायदों। से एफिसासनि 7 एफिसासनि 7 22 आरो 23 सिरि आं बेखौ नायनो सानदों। एफिसासनि 7 22 आरो 23 सिरि। आरो बे गासैखौबो बिनि आथिंफोरनि सिङाव दोनबाय आरो बियो बिखौ गासैनिबो सायाव खर' जानो थाखाय गिर्जानो होबाय। गिर्जाया ख्रिस्ट'नि मोदोम, जायहा जेरावबो गासैयावबो जाफुंहोग्रा। नैबे इसोरनि जिथु बाथ्रा, इसोरनि बाक्य, दिनै बे इसोरनि बाक्यआ जोंखौ बुंदों जों जि जायगाफ्राव दङ, नैबे पृथ्वीयाव थानाय मानसिया बे जायगाफ्रा मानो बियो बे गासैखौबो बिनि आथिंफोरनि सिङाव दोनबाय। इसोरनि आथिं सिङाव दोनजानाय जायगाफोर, बे जायगाया इसोरनि आथिं सिङाव दोनजानाय जायगाफोर, थारमाने बेहाय जेबो गैया। आरो बिनिखायनो दिनै बे खामानिखौ गाव मावफुंनो थाखाय जोंनि मण्डलीनो बिबान होदों। नोंथांमोननि मण्डलीनो, जोंनि मण्डलीयाव थानाय फोथारफोरनो दिनै बे बिबानखौ होदों। आरो बिनिखायनो बेयाव बुंदों गिर्जाफोरनो गथायबाय होनना बुंदों। बे जायगाफोरखौ गिर्जाफोरनो गथायबाय आरो बेखौ गिर्जाया जिहेतु ख्रिस्ट'नि मोदोम इन ख्रिस्ट' ना, इन ख्राइस्ट, ख्रिस्ट'नि सिङाव थानानै मावनायसो, सायाव नङा, ख्रिस्ट'नि सिङाव थानानै मावनाय इन ख्राइस्ट, इन ख्रिस्ट' ना। बिनिखाय जिहेतु जों ख्रिस्ट'नि मोदोम जानायलाय, ख्रिस्ट' सिङाव थानायलाय, बेयाव बुंदों जायहा जेरावबो गासैयावबो जाफुंहोग्रा। बे इसोरनि खामानिखौ जों ख्रिस्ट'नि मोदोम जानायलाय, ख्रिस्ट'नि सिङाव जों थानायलाय, बे ख्रिस्ट'आ गावआनो बे गासै मावनाय खामानियाव जाफुंहोलांगोन। जाफुङि जेबो गैया। बेनिखायनो इसोरा जों साफ्रोमबो आरज खालामबाय थाथोंसै। इसोरनि खामानि मावनायाव, बिनि रायजोखौ एरलांहोनायाव जों साफ्रोमखौबो इसोरा बाहायबाय थाथोंसै। बेनो आंनिफ्राय आरो जोंनि बरगाव बाप्टिस्ट मण्डलीनिफ्राय खावलायनाय। नोंथांमोना जोंनि थाखाय आरज खालामदो आरो जोंबो नोंथांमोननि थाखाय आरजआव थासिगोन। जेन जों लोगोसे जों जि सोमोन्दो जों दिनै लाजेनबाय, मोनसे रिलेसन जों लाजेनबाय, जेन बे अरायबो जेन थाबाय थायो, जोंनि सोमोन्दोआ थाबाय थायो। आरो जों बे सोमोन्दोखौ लाखिनानै जों लोगोसे जों इसोरनि बे रायजोखौ एरहोनायाव जों बाहागो लानो हायो। इसोरा जोंखौ आसा खालामथों। आं बुंनानै दोनथ'बाय। गोजोनथोंसै।